खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 5 जुलाइ 2023 बारायजाय बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। रायजोफोर गोबां अखा हागासिनो दङ, सावना एसे आलादा जानो हागौ। गुजरात रायजोनि सुरतआव सासे आइजोआ गावनि गोसोथोनाय हौवाजों थानो थाखाय गावनि 2.5 बोसोरनि फिसाजो गथ'खौ इनाय बुथारनानै पुलिसआ गावखौ सन्देह खालामै बायदि पुलिसफोरा थांनानै गावनि फिसाजोखौ गोमादों होननानै केस होदोंमोन। उनाव पुलिसआ बे आइजोनि सायाव सन्देह खालामनानै गोथौवै सेबथाबनानै सोंथि खालामनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैदों आरो बे आइजोआ गथ'नि गोथै सहखौ दोनखुमानो थाखाय दृश्यम सावथुनखौ नायनानै बे सावथुननिफ्राय आइडियाखौ लादोंमोन। बुथारजानाय गथ'नि मुङा जाबाय बीर मान्डावी आरो दायनिगिरि आइजोनि मुङा जाबाय नयना मान्डावी। नयना मान्डावीहा लेबारनि खामानि मावोमोन आरो बियो लेबारनि खामानि मावनाय समावनो सासे हौवाखौ लोगो मोननानै गोसो थोलदोंमोन आरो बे हौवाजों जमा थानो थाखाय मान्डावीया गावनि फिसाजोखौनो इनाय बुथारदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोबां सावरायगासिनोबो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय उलुबारि ओनसोलाव सासे 17 बोसोर बैसोनि सिख्लासा गथ'आ गावनि गाज्रि सावगारिखौ सासे दुथां सेंग्राया ससियेल मिडियायाव हगारना होनायनि जाहोनाव बे सिख्लाया गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। सिख्ला गथ'आ गावनि न'आव गान्धी मण्डप ओनसोलाव बे जाथायखौ खालामदोंमोन। उनाव पुलिसआ जाथायनि सायाव खौरां मोननानै गाज्रि सावगारिखौ भाइरेल खालामग्रा सेंग्राखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि दुथां सेंग्रानि मुङा जाबाय अमित मेधि। पुलिसआ बुंनाय बायदिब्ला अमित मेधिनि मबाइलाव थैनाय सिख्लानि अनगायैबो गुबुन सिख्लाफोरनिबो गाज्रि सावगारिफोर दं होननानै बुंदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। उत्तर प्रदेश रायजोनि बाराइसाव सासे सेंग्राखौ गावनि गोसोथोनाय सिख्लानि न' सिङाव दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला सिख्लानि न'खरनि मानसिफोरा बिसोरनि जराखौ गनायना लायाखैमोन। उनाव सिख्लानि बिफाया बिसोरनि लोगो हमनायखौ नुनो मोननानै सानैखौबो इनाय गाग्लोबदोंमोन एबा बुदोंमोन। बेनि उनावनो बे सेंग्रानि गोथै सहखौ सिख्लानि न' सिङाव दौलें लाना थानाय थासारियाव बोखांनो हादों आरो बे जाथायखौ सिख्लानि न'खरनि मानसिफोरा सेंग्राखौ बुथारनानै फासि होनानै दोनदों होननानै सेंग्रानि न'खरनि मानसिफ्रा सन्देह खालामदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय इकबाल, मुस्लिम मानसि। दा बे जाथायनि सायाव उत्तर प्रदेश पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि जागिगपायाव सासे सुबुङा रांनि थाखाय गावनि लोगोखौ इनाय बुथारदों। सानै लोगोफोरा थांनाय शुक्रबार खालि सासे लोगोनि थाखाय गारि बायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो बे समनिफ्रायनो बिसोर सानैबो गोमाना दंमोन। उनाव सानैनि गेजेराव नावसाद आली मुंनि सासे लोगोनि गोथै सहखौ बङाइगावनि आइ दैमानि साखाथियाव दालां साखाथियाव मोननाय जादोंमोन। गुबुन सासे बुथारग्रा लोगोनि मुङा जाबाय साइनुर इस्लाम। साइनुर इस्लामा खारखोमाना दंमोन, नाथाय गोलाव समनि उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय आरो पुलिसजों एरेस्ट खालामजाखांनायनि उनाव साइनुर इस्लामनि गासैबो जाथाया सोराङाव फैदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। बिसायख'थिनि सानथाम सिगांनो सासे सुबुंखौ इनाय बुथारदों आरो बुथारजानाय सुबुङा राजखान्थि हान्जानि मावथिमोन। वेस्ट बेंगल रायजोनि साउथ 24 पारगाना जिल्लानि सिङाव थानाय बासन्तियाव पन्चायतनि बिसायख'थि जानो गोनांनि सिगांनो सासे तृणमूल कंग्रेस हान्जानि मावथिया गुलि गावनानै बुथारजादों आरो बे बिसायख'थिया फैगौ 8 जुलाइआव जागोन। थैनाय मावथिनि मुङा जाबाय जियारुल मोल्ला। 52 बोसोर बैसोनि जियारुल मोल्लाया न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव बेखौ सोरबा सिमनि दुथां सुबुंफोरा गुलि गावनानै गारलांदों। दा बे जाथायनि सायाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनो थाखाय वेस्ट बेंगल पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।